खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव थैनानै थानाय सिनाय मोनै सुबुंफोरनि गोथै देहा मोननाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो तामुलपुर जिल्लानि बाल्टी दैमानि साखाथियाव सासे लाइमोन हिनजावसानि गोथै देहा बोखांनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि बाल्टी दैमानि साखाथियाव सासे सिनाय मोनै लाइमोन हिनजावसानि गोथै देहा बोखांनो मोनदों, जेराव जिउ खोमानाय हिनजावसाखौ बालुगमारी गामिनि होनना सिनायथि मोनदों। थांनाय 15 फेब्रुवारि हरनि समाव गामिनिनो शिवरात्रि फुजायाव थांदोंमोन आरो हिनजावसाया हरनि समाव दुथां सुबुंफोरनि आखायाव बोलि जानांदों होनना जायगानि सुबुंफोरा मिथिहोदों, जेराव हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै जिउ फोजोबनायनि सन्देह खालामदों। रायजो राजाफोरा जाथायनि बागै खौरां मोननानै पुलिस बिफाना गोथै देहाखौ पस्टमर्टम आनजाद खालामनो थाखाय लानानै थाङो आरो जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। तामिल फावखुंग्रि निसा त्रिसाना तामिलनाडु भारतीय जनता पार्टी थामहिनबा बिजेपिनि गाहाय नेनार नागेन्द्रननि मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। बे बिबुंथिखौ मोजां नङै आरो गनायजाथावै होननानै फावखुंग्रिया रोखा बुंथिदों। बे जेंनाया जागायजेनदोंमोन जेब्ला नागेन्द्रना बावैसो खौरां बिजोंजों रायज्लायनाय समाव फावखुंगुर राजखान्थिगिरि बिजय तालापाटीनि सायाव सोंखारिदोंमोन, जेराव टिभि-केजों दैदेनजानाय बिजय तालापाटीया खौरां मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय तामिलनाडु बिधानसभा बिसायख'थियाव बिथांनि दोलोआ मोनसे गिदिर चेलेन्जार जागोन। बेनि फिनजाथाय महरै बिजेपि दैदेनगिरिया बिजयनि राजखान्थियारि रोंगौथिनि सायाव सोंथि दिखांदों। बिथांनि बिबुंथिया जेब्ला ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन अब्ला बिथाङा बुंदोंमोन दि बिजयआ राजखान्थिखौ बुजिनो थाखाय गिबियाव निसानि न'निफ्राय ओंखारनांगौ। बे बिबुंथिखौ ससियेल मिडियायाव गुवारै सोंखारिनाय जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा बेखौ सेक्सिस्ट आरो गोनांथि गैयै होननानै सानदोंमोन। गुबुन दोलोनि राजखान्थि दैदेनगिरिफ्राबो बेनि हेंथायै बाथ्रा बुंनानै फोरमायनाय बायदिब्ला गावारि जिउखौ रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोनो नाङा होननानै फोरमायथिदों। बिसायख'थिनि सिगां गासिबो राजखान्थि दोलोफोर जर'खायै बेरेखा हान्जाफोरा गले गले दिखांबोबाय थानाय मोनसे आयदाया जादों साख्रिनि जेंना। नाथाय खुंथायाव थानाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिबान रुजुननायनि उननिफ्राय हादोरसा सोरखारनि सिङाव गोरिब नखरनि रोजा रोजा गुन गोनां बिजाथिफोरनो एडिआरि आरो एडिआरि 2.0 नि गेजेरजों 3थि आरो 4थि थाखोनि सोरखारि साख्रिखौ गोबां थिसनखांबाय। गिबि मन्त्रिया सम सम बिसायख'थि रेलिफोराव आरो खौरांगिरिफोरनि सिगाङावबो बुंबोबाय थादों, गासिबो बिथिंनि साख्रिखौ गोरोन्थि एबा जेबो गाज्रि राहाजों होनाय जायाखै। साफ्रोमबो बिजाथिफोरा जाय साख्रि मोनदों बिथांमोना थाइसेबो रां होआलासिनो साख्रिखौ मोननो हादों। बेराफारसेथिं सोरखारि साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फोसावनायनि उनाव साफ्रोमबो बिजाथिया बै मासिनि थाखाय लिरनाय आनजाद आरो इन्टारभिउनि थाखाय थियारि जानो थाखाय सान-हर खस्थ' खालामो आरो बेनि उनाव लाख लाख बिजाथिफोरनि गेजेराव माखासे रोजा बिजाथिफोराल' थारैनो बे साख्रिफोरखौ मोननो हादों। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि एपीएससीनि रिजाल्टआव नुजादों बेले-बेजे। आसाम पाब्लिक सार्भिस कमिशना गावनो फोसावदोंमोन दि आनजादनि फिथाइखौ बयबो नायनो हासिगोन होनना आरो गोबाङा आनजादनि फिथाइखौ नुनानै उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा खुसिजों रंजादों। नाथाय हरखाबै आनजादनि फिथाइखौ फोसावनायनि दान्दिसे उनावनो
केन्सेल खालामनाय जादों। मैया फोसावनायनि दान्दिसे उनावनो एपीएससी आनजादनि फिथाइखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। एपीएससी आनजादनि फिथाइखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिशना बोखारदों, नाथाय मा जाहोनाव बे फिथाइखौ बन्द खालामनायनि सोमोन्दै बिबुंथिखौ पाब्लिक सार्भिस कमिशना फोसावदों। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला आनजादनि फिथाइखौ फोसावग्रा आय'गआ बिबुंथियाव मख'दों दि फोसावनाय फिथाइफोराव गोरोन्थि जादोंमोन, जायनि थाखाय बेबादि हरखाबै फोसावखानाय फिथाइखौ माखासे घन्टानि उनावनो बन्द खालामनाय जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै गोबां सुबुंफोरा सोंथि दिखांदों एबा गारां दिखांदों। थारैनो एपीएससी आनजादनि फिथाइ बादियै कारापसन सोलिदों नामा? थारैनो रां होनानै आनजादाव फिथाइ मोननो हानाय सुबुंफोरनि लिस्टआ फैयाखै नामा? बेफोर सोंथिखौ दिखांदों। बे समाव रायजोनि लाख लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। आसामनि गिबि मन्थ्रिया थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो फोसावनानै होखानाय बादियै बोहैथि दान थामहिनबा फेब्रुवारि दाननि फैगौ 20 खालारावनो अरुनदयनि 8,000 रांखौ आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव सोनानै होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय मिथिनो मोननाय जादोंदि 20 खालाराव रांखौ मोनगोन ना मोना बेनि रोखा नङा, जेराव दासिमबो गोदानै अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफोरनो माब्ला 8,000 रांखौ एकाउन्टआव सोनानै होगोन बेनि बागै जेबो फोरमायथिनानै होनाय जायाखै। CMA 2.0 बिथांखिनि गेजेरजों बिटिसिनि बाक्सा जिल्ला, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लानि 4,768 CMA 2.0 मुलाम्फा मोनगिरिफोरनो 1 लाख राङै अनसुंथाइनि चेक राननानै होदों। मुलाम्फा मोनगिरिफोरनो, जेराव मुलाम्फा मोनगिरिफोरनो 1 लाख राङै चेक राननाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बाहागो लाफादों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि, आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, आसामनि मन्थ्रि चरण बर', जयन्त मल्ल बरुवा बिथांमोनाबो बाहागो लानानै 1 लाख रांनि चेकखौ गथायो। भारत सरकारा उदखारिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि उनाव उदखारिफ्रा गिनानै गाव गावनि महर मुस्रिखौ सोलाय सोल' खालामनो नाजादों। आर्मियारि रैखाथि हान्जाफोरा खालामनाय अपारेशननि उनाव दा बिसोर गावनि महरखौ सोलायनो थाखाय जैश-इ महम्मदनि कामान्डार चैफुल्लायाबो दा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय गावनि महर मुस्रिखौ सोलायनो गोनां जादों। सरासनस्रायै नुनो मोनोदि उदखारिफ्रा गावनि मोखाङाव गोलाव दारि लाखियो, नाथाय बे खेबाव नुनो मोनदों दि बेनि उल्थायै सासे उदखारिनि मोनसे फट' भाइरेल जानाय, जेराव उदखारिया गावनि दारिखौ सिनदों आरो आखायाव राइफल लादों। हादोरारि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला जम्मु काश्मीर पुलिस आरो आर्मिनि सिग्रोमनाय एबा अपारेशननि समाव बे उदखारिया दा गावनि महरखौ सोलायनानै लादों, जाहाथे बिथाङा हमजाया एबा बियो हमजाया। फारसेथिं पुलिस फारसेनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला जैश-इ महम्मद उदखारिया गावनि रैखाथिनि थाखाय दारि सिननायनि अनगायैबो आइजोफोरनि गस्ला गाननानै गावखौ दोनखोमानो नाजादों। बेनि अनगायैबो पुलिसआ श्रीनगर आरो खाथि खालानि ओनसोलफोराव थानाय फट'नि पस्टारजों लोगोसे गावसोरनि ससियेल मिडियायाव खानाय दारि सिननाय सावगारिखौ शेयार खालामदों। BPF दोलोआ सोरखार सालायसेयावबो 4 आरो 5नि बारा देरहानाय नङा, जों बांसिन MLA देरहानो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों फुकन लाहारी बिथाङा। बे समाव UPPL लाइमोन दालायनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा फैगौ बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै गोबां बाथ्राफोर बुंथिदों। बिथाङा बुंदों दि BTC बिसायख'थिनि इस्युआ आलादा आरो MLA बिसायख'थिनि इस्युआ आलादा। UPPLआ 4 मासियाव देरहाबाबो जेबो गोमोनांगौ नङा। फैगौ 21 फेब्रुवारि खालाराव माजबाटनिफ्राय क'क्राझारसिम लाइमोन UPPLनि कार रेलि लानाय जागोन। गं 1000 कारजों रेलि खालामगोन लाइमोन गांखं UPPLआ। फैगौ 21 फेब्रुवारि खालाराव गं 1000 कार रेलि खालामगोन लाइमोन गांखं UPPLआ बे बिथिंखौ नोजोर बोनानै बाथ्रा बुंथिदों। बेखौनो लानानै बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर'आबो बुंदों दि दासिम जों BTCआव 15 आरो BTCनि बाहेरायाव 6 गासै 21 बियाबनि थाखाय थियारि खालामगासिनो दं। बिजाथिखौ मोनसे बियाबाव सानैयै थियारि खालामदों। मोनफ्रोमबो बिसायख'थियाव एलायन्स जानांगौ होननाय बाथ्रा गैया। UPPLआ हारसिंनो गोहोगोरा राजखान्थि हान्जा। थांनाय BTC बिसायख'थियाव माबा मोनसे जाबाय। बे बारनि MLA बिसायख'थियाव बड'लेण्ड रायजोफोरा UPPLखौ फैफिननायखौ हास्थायदों। बेफोर बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। बेराफारसे BJPआ BTCआव 4 आरो 6 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। BTCनि 15 बियाबावनो बिसायख'थि गेलेया। एलायन्सनि सायाव BPF UPPL मोन्नैबो हान्जाया सावरायनानै जेंनाखौ फोजोबनांगोन। जों बेयाव हाबसननो हाया होनना गिबि मन्थ्रिया फोरमायदों।
2010 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम 10 बोसोराव रन्जन दैमारिखौ बख'नो हाग्रामा महिलारिया मा गराय गांसो हायामोन बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारि बिथाङा। रन्जन दैमारिखौ बख'नो थाखाय बिथांनि केसआव प्रटेक्ट मास मोनथाम मोनब्रैजों 15,20 लाख रां खरसा खालामबोदों। एनडिबिनि केस रन्जन दैमारिखौ बख'नाय आरो गोबां खामानिफोरखौ प्रमद बर'आनो 70निफ्राय 80% मावबोखानाय एनडिबिफोरखौ आलाय सिलाय खालामबाय होननानै गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों। बिथाङा आरोबाव बुंबावनाय बायदिब्ला हार्डकर मावथि दोलोनि आइडिअलजिजों सोलिग्रा इउपिपिएलनि मावथिफ्रा लोरबां जायाखै। सोरखार नायनानै आसे पासे स्टाफ फैग्रा मानसिफ्रासो लोरबां जादों। ब्रिटिशनि दालांफ्रा जेरै 200 बोसोर गाहाम जोरोमोन बेबायदिनो प्रमद बर'आ 5 बोसोराव मावनाय स्टेलाबो बिब्दिनोमोन। हाग्रामाया एबार इलेक्शनाव माबोरै देरहायो बेनिसो खामानि मावो बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों गर्जन मोसाहारि बिथाङा। थारैनो रन्जन दैमारिया माब्ला उदां जामारगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। सनितपुर जिल्ला बिसाया रुंसारि आसिनाथ बर'नि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। सनितपुर जिल्ला बिसानि बानजायनायाव रुंसारि आसिनाथ बर'नि नखराव 15 फेब्रुवारि मोनाबिलिनि समाव रुंसारिनि जिउमानि गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों। आसिनाथ बर' बिथाङा थांनाय 13 फेब्रुवारि खालि गोब्राब बेरामजों भुगिनांना तेजपुरनि मिशन हस्पिटालाव रुंसारि जादोंमोन। रुंसारि आसिनाथ बर'आ बर' सावथुन मुलुगनि प्रडिउसार फावखुंगुर मेथाइ रोजाबगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। थांनानै थानाय समाव बिथांखौ खुगा मेथाइनि राजा महरैबो मिथियोमोन आरो गरायमारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हारिमु दालाइ आफादनि मासिगिरि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद बायदिफोराव बिबान लानानै खामानि मावबोनाय सासे राफोद दैदेनगिरिमोन। लोगोसे सरसाबारि गुदि फरायसालिनिबो फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन बिथाङा। सनाम वांचुकखौ जोबथेसालिनिफ्राय गजानो हास्थायनानै जौसिन बिजिरसालियाव समबारखालि सनाम वांचुकनि हेंथायै जमा होनाय भिडिअफोरनि ट्रान्सक्रिप्टनि सायाव मिरुखौ सोंथि खालामदों आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा एआइनि मुगायाव राव सोलायनाया गेबें जानांगौ होननानै बुंदों। बिजिरगिरि अरविन्द कुमार आरो पिबि वाराले गोनां बेन्चनि सिगाङाव बे आयदानि सायाव हियारिंखौ होनाय जादोंमोन। बेन्चआ जगपुर जोबथेसालिनि सुपारिनटेन्डेन्टखौ 20 सेप्तेम्बर 2022 आव जोबथेसालियाव थानाय समाव वांचुकखौ मिरु बिबानगिरिफ्रा होनाय पेन ड्राइभखौ मोनसे सिलबन लिरफाङाव होनो बिथोन होनाय जादोंमोन। हियारिंनि समाव गागि उकिल कपिल सिब्बला बुङो दि मावथिनि मुङाव होनाय माखासे सोदोबफोरखौ बिथाङा माब्लाबाबो बुङाखैमोन आरो बेन्चआ एडिशनेल सलिसिटर जेनेरेल केम नटराजखौ बुंदोंमोन दि बियो सोरखारनिफ्राय वांचुकनि बिबुंथिनि गुबै ट्रान्सक्रिप्टखौ लुबैदों। सिब्बला बुंदों दि जुदि बेखौ नाटाराजआ दाबि खालामनाय बादियै बिथांनो दिन्थिनाय जादों होनना सानोब्ला बेखौ होनो गोनां जागोन। प्रमद बर'आ लाथिख' एबा 0 जाबाय बाथ्राखौ बुंदों कमेडियान आर्टिस्ट प्रेक्टिकेल बसुमतारिया। बे समाव इउपिपिएल पार्टीनिफ्राय ओंखारबोनानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टीआव जयेन जाबाय प्रेक्टिकेल बसुमतारिया। लोगोसे बिथाङा जयेन जानायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों जेराव बिथाङा माखासे अजद गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल पार्टीनि सायाव बिथाङा ओरैबायदि बुंदों दि इउपिपिएलआ बिधानसभा बिसायख'थियाव मोनसेबो मासियाव देरहासार जानो हानाय नङा। फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारिया इउपिपिएल दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआव हाबबाय जेराव सिगांनि समाव बिथाङा इउपिपिएलआवनो दंमोन होननानै बुंदोंमोन आरो नाथाय दा बिथाङा इउपिपिएलआव गैला एबा इउपिपिएल पार्टीआव गैला। फैगौ बिधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ मोनसेबो देरहाखाया बिपिएफ दोलोआ मोन 15 बियाबावबो देरहासार जाजोबगोन होननानै बेफोर बाथ्राखौ बुंदों प्रेक्टिकेल बसुमतारिया। 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्डखौ रबिबारखालि गुवाहाटी नोगोरनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव थानाय श्री श्री दामोदर देव अडिट'रियामाव गथायनाय जाबाय। गुबैयै 2020 आरो 2021 मायथाइनि सावथुनाव साबसिन फावगिरि खालामगिरिफोरनो बान्थाखौ होनाय जाबाय। बेबायदिनो आसाम सोरखारनि बानजायनायाव खुंनाय 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्डनि थाखाय बर'नि फावखुंगुर जयन्त नार्जारियाबो सायख'जानाय लेखायै बिथाङाबो बान्थाखौ आवग्रिनो हादों जेराव बिशाल पि सालिहाजों दिथा होजानाय बड' फिचार सावथुन सिजौ सावथुनाव जयन्त नार्जारि बिथाङा मख'जाथाव बिहोमा महरै एबा फाव खालामनायनि जाउनाव जेराव बिथाङा भुटान हादोरनि सुबुं डेनसेननि मोनसे फाव खालामदोंमोन जायनि थाखाय बिथाङा बेयाव फाव खालामनायनि थाखाय बिथाङा गावनि मोनसे बिहोमा होनायनि थाखाय मोनसे गोख्रों दिन्थिफुंनायनि गेजेरजों 9थि आसाम स्टेट फिल्म एवार्ड्सनि थाखाय साबसिन नेगेटिभ रल फावखुंगुर महरै सायख'जायो
जेराव फावखुंगुर जयन्त नार्जारी बिथाङा बे हाबाफारियाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लोगोसे हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बरा आरो हादोरसानि मुंदांखा महरगिरि आरो फावखुंगुरफोरा बाहागो लादोंमोन। दिनै आसाम विधानसभानि एसेम्बलि हलाव एनडिए सरकारनि जोबथा बाजेट जथुमा खुंदों। दिनैनि बाजेट जथुमानि हाबाफारिया फुंनि 9:30 रिंगायाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि बिबुंथिजों जागायो। बे जथुमाया 15थि आसाम विधानसभानि जोबथा जथुमा। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जथुमानि समाव 2026 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय मे दानसिमनि इन्टारिम समनि थाखाय बोर्ड अन एकाउन्ट बाजेटखौ फोसावनाय जादों। भारतनि संबिजिरनि 176 दफानि सिङाव दिनै समबार 10 फेब्रुवारि खालाराव रायजो बेंगिरिनि बिबुंथिजों जथुमाया जागायजेनो। बोर्ड अन एकाउन्टआ मोनसे रां बावजा जायखौ विधानसभाया आन्तरिम समनि थाखाय गनायथि होनाय जायो जाहाथे सोरखाराव राङारि जेंना जाया आरो बिसायख'थि जाजासिम एबा गोदान आबुं बाजेट पास जाजासिम सोरखारनि सानफ्रोमबोनि आरो गोनांथार खरसाफोरखौ सुफुंनो हायो। राजस्थानाव गिख्रंथाव अर खामनायनि जाउनाव 8 सुबुंनि जिउ खहा जाबाय। राजस्थाननि कैरतल तिजारा जिल्लानि बिबारिनि कुसकेरा दारिमिनारि मोनसे उद्योगआव समबारनि फुङाव एबा दिनै गंसे फेक्टरियाव अर खामनायनि जाउनाव 8 सुबुंनि जिउ खहा जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे जाथाया ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। राजस्थाननि बिबारियाव जानाय अर खामनायनि जाथाया दुखुनांथाव आरो मोनसे गिखांनाय थासारि लाबोदों। जायफोरा गावनि आंगोफोरखौ खोमाना लानांबाय बिसोरनि फारसे दुखु मोननाय फोरमायदों। अर खोमोरग्रा बिफाननि इनचार्ज राजु खाना बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जाथायथिलियाव खावसे डजननिबो बांसिन अर खोमोरग्रा गारिफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। जाथायथिलियाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै जेब्ला हाबनानै नुफैयो जेराव 7 सुबुंफ्रा थैनानै एबा खामनानै दंमोन। खौरां मोननानै बिबारि पुलिस थानायनि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो खुंथायारि मावथिफोरा जाथायथिलियाव सहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। फुंनि 10 रिंगासो समाव फेक्टरिनिफ्राय हरखाबै गोसोम गाबनि उखुन्दै ओंखारनो हमदोंमोन। सेकेन्डनि गेजेरावनो अर जोंब्लावना गासै बिल्डिंआ सिलिंखार जायो आरो गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव माखासे सुबुंफोरा जोखोम जादों होननाबो मिथिनो मोन्दों। अरांनि मोनसे जाब्रबथायाव मन्त्रि चरण बर'नि मदद। आसाम हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर'आ अराङाव मोनसे लामा जाब्रबथायाव जोखोम जानाय सासे बाइक सालायगिरिखौ हरनि समाव देहा फाहामसालियाव दैथायहरदों। अराङाव जानाय बाइक जाब्रबथायाव हान्थामेला बिफाननि मन्त्रिया जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालिसिम लांनो थाखाय एम्बुलेन्सखौ नेथ'आलासे गावनि एस्कर्ट गारियाव देहा फाहामसालिसिम दैथायहरनायनि राहा खालामदों। खाफाल मोजांनि जाब्रबथायनि समाव बाइक सालायगिरिफोरा हेलमेट गानदोंमोन जायनि थाखाय खैफोदनिफ्राय रैखा मोननो हादों। जाथायनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव गुवारै फोरमायनानै हान्थामेला बिफाननि मन्त्रि बिथाङा गोब्राब जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखाय साफ्रोमखौबो हेलमेट गाननो थाखाय बिथाङा खावलायदों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि तरेन बर'खौ आसाम सोरखारनिफ्राय मान बावनायनि गेजेरजों जोबथा बिदाय होनायाव रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारियाबो बाहागो लानानै गेदेमा रुंसारि तरेन बर'खौ जोबथा बिदाय होदों। थांनाय सानखालि जोबथा बिदाय होनायाव अनजालि दैमारिया बाहागो लाहैनायखौ गावनि समाजारि बिजोङाव फोसावदों एबा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों। रायजोआरि माननि गेजेरजों बिदाय होबाय BSSनि बारग' आफादगिरि तरेन बर'खौ। मख'नो गोनांदि मैया मांखरसालियाव 3:50 रिंगायाव बिथांखौ जोबथा बिदाय होयो। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया जेराव गेदेमा बिथाङा 70 बोसोर बैसोआव गोब्राब देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायनि जाउनाव जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जानानै थाङो। बिथांनि अबथिरा रुंसारि जानानै थांनायाव जोंनि बर' हारिनि सुफुंखायै खहा जानानै थांबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।